guys, welcome back to my YouTube channel. Todayनि दमासि लोगोफोर so बेनिखायनो आङो फुंनिफ्राय दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय आङो फुङावथ' मालाबाबो भिडिअ बेबायदि स्टार्ट खालामाथ' दिनै खालामनायखाय आङो पुरा फेसखौनो बुग्लेग्ले बोरैबा मोनखादों आरोना लोगोफोर थ' दिनैहाय आं फुङावनो एवनो नागिरबाय खुंखा भाजा नोंथांमोनाथ' मिथिखायो बैसागुनि दमासि खालि माने जि दिनाखालि माने मोखौथ' फैयो बे दिनाखालि जिहेतु खुंखा भाजा जायो 103टा बिदनि माबा मोनसे भाजा जायो आरोना लोगोफोर नोंथांमोनथ' मिथिखायोथ' बे भाजाखौनो आं दा एवनो नागिरनायखाय आं दा भाजाफोरखौ सायना लानो नागिरदों बासिना लानो नागिरदों बेनि उनावहाय बासिनानै आङो संगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिनैहाय आंनि बे ससुरबारियाव माबायदि सङो खुंखा भाजाखौ थ' बिदिब्ला नायलांबाय थादोला लोगोफोर सायना लानोसै ओमफ्राय आइयाबो दा लायनो थांनो हासिनो दुब्लियाव मा मोनो मा मोना बेखौ दा खिथिबाय थानो हानाय नंला आङो टाइम गैला लोगोफोर जिहेतु दा जिखिनि दङ आं बेखिनि नोंथांमोना सायना खिथिनोसै लोगोफोर दिनै फुङावनो भिडिअ स्टार्ट खालामनायखाय बिराद बोरैबा मोनलायलायदों आरोना थ' फाइनालि नैथिं जाबाय थिंखिया जोंनिथिं थिंखिया नैबे तिता केरेलाबो होगोन नैबेबो थिंखिया मुथानै नैबे हुंखामोन आरो हुंखा बेसो मेनमोन लोगोफोर बिलाइया बे बिलाइया थाबासो बे हुंखा भाजाया जायो नङाबा बे भाजाया जाखाया थ' बेयो जाबाय फान्थाव ओमफ्राय थाइजौ थाइनै होगोन ओमफ्राय खान्थाल लेस्रा आलु बे थाइसुंफोरखौबो होगोन आरोना लोगोफोर आङो 103टा बिदथ' मोनाखै जोंनिया 12टासो जागोन खोमा आरो मानिमुनि आइया खायनो थांगासिनो मानिमुनिबो होगोन ओमफ्राय होगोन आरो मामोनलाय लोगोफोर भेदिलताबो होगोन लोगोफोर नैथिं आं फाइनालि सानना लाबाय ओरैबायदि दाउस्रि गाबनायदो मादो फुङाव ओरैबायदि मोजां नांगौमोन ना माने भिडिअ खालामनो फार्स्ट टाइम खालामदों नालाय बोरैबा मोनलायलायदो आरोना फ्रेस वाव लोगोफोर फाइनालि आङो सायना लाबाय ओमफ्राय सुनाबो लाखाबाय संनो थाखाय नायदो लोगोफोर ओरैबायदि टेस्टि नुखादों थ' फाइनालि आं लरहाखौ होबाय जोंनिथिं साराय थ' टिटिन बाय थाव लखबना होबाय बेनि उनावहाय आङो पियासखौ रेडि खालामना लाबाय पियासखौ रेडि खालामना लानानै आङो दा होनोसै नोंथांमोना नायदो लोगोफोर मोनसे बाथ्रा बुंनो बावगारदों आरो आङो बे भाजाखौहाय दाउदैजोंसो एवगोन आरोना लोगोफोर जोंनिथिं बेदरजों एवो बिथिं माने दाउदैजों एवो ओमफ्राय फुङावनो जायो आरोना जोंनिथिं सानजौफुङावसो जायो फुङाव जाया थ' बेनिखायनो नैथिं आंनि ससुरबारियाव जिहेतु फुङाव जायो थ' बेनिखायनो आङो फुङावनो संनो गोनां जाबाय नै आङो पियास होबाय लोगोफोर गाइस पियास फिखिनाखौ एसे मोनहोबाय मोननानै नै संख्रि होबाय जिखिनिखि नांगौ बेखिनि होबाय बेनि उनावहाय हालदै होबाय नायदो बेनि उनावहाय आङो एरना होबाय नायदो लोगोफोर गाइस जाबाय नामा मोनबाय नामा थ' 5 मिनिट उनावहाय आङो नायबाय मोनाखै माथो आं मोनबायसो नंदोंमोन थ' बेनिखायनो आङो एसे एरना होनोसै लोगोफोर एरना होनानै आरो खोबबावनांगोन होमबानियासो मोनगोन नङाबाथ' रायजानांगोन मोनाखै होननानै लोगोफोर नङा होमबा बेनिखायनो एसे टेस्टि संनो ट्राइ खालामनि रोङा जिहेतु ट्राइ खालामनि नोंथांमोनाबो उस्तादि खिथिनो नांगौ लोगोफोर दे दायो आङो एसे खोबना होनोसै ओमफ्राय लोगोफोर दावदैखौहाय आङो क्लिक मिक्स खालामना लाबाय आरो जिहेतु जोंना मिक्सार प्रिपेयार गैया बे काटा सामसजों मोजां जायो नालाय लोगोफोर थ' बेनिखायनो आङो काटा सामसजों एरै एरना होबाय एरना होनानै नुबाय थ' फाइनालि गोमो पुरा घि बायदि जालांबाय वाव मजा थ' दायो होनोसै आङो बेबायदि एसे माबा खालामना लादो आरोना आङो
गुवार खालामना लादों गेजेराव मानो होनोब्ला दावदैया जिहेतु मोनाबाथाय गेसाव माने बोरैबा खैसिब मोनामखायोना लोगोफोर थ' बेनिखायनो आं बेबायदि मोनथों होननानै एसे भाजाखौ साइड खालामना लाबाय आरोना साइड खालामनानै गेजेराव होबाय दायो इखौ एसे अर बारा होनानै मोनहोना लानोसै बेनि उनावहाय एसे एरना होनोसै लोगोफोर एरना होनाय उनावहाय नायलांबाय थादों मा जायो God लोगोफोर ओरैबायदि टेस्टि मोदोमनो नङा नोंथांमोना जुदि खाथियाव थानोबा जानो लुगैलायगौमोन लोगोफोर नायदो फाइनैनो फुल मोनजोबखाबाय एख' गेसाव टेसाव पसा ससायाव जेबो गैला ओरैबायदि टेस्टि पुरा टेस्टि मोदोमदो लोगोफोर नै थुंगा खोबलायलायदो केमेराया मा जागोन लोगोफोर केमेरानि क्वालिटि दो नै नायदो दायो आं ओंखाम खुरनोसै जिहेतु जोंनिथिंहाय फुङावसो बे हुंखा भाजाखौ जायो नालाय ओंखाम सोबनायदो दायो आं ओंखाम सोबनायखौ दिहुननोसै खानसियाव काहानि खानसि आंनि हनानि खानसियाव दिहुनना लानोसै दिहुननायनि उनाव आं जानोसै बिनि उनाव नायदो ओरैबायदि टेस्टि ओंखाम होनाय लोगो लोगो माबा उखिहां मोनलायलाङो लोगोफोर दायो आङो भाजाखौ एसे होनोसै काहानि बाथियाव स्टाइलनि थाखाय होदों आरो ना लोगोफोर काहानि बाथियावथ' ओरैबा जानायानो जाया थ' आं ओरैनो स्टाइलनि थाखाय होबाय आरो पुरा डिजाइनाव पुरा गारबादो स्टाइलाव होदों आरो ना लोगोफोर जायदो दा जायखौ आंखौ मिथिला होमबाबो होबाय आरो स्टाइलाव नैबे हुंखा भाजाखौ होबाय नैथिं आरो बे मोनसे बाथियावहाय आं दा होनोसै ना गोरान बाथोन जिहेतु ना गोरान बाथोन आंनि फेभरेट सोरनि ना गोरान बाथोन फेभरेट नोंथांमोना बुंहरदो लोगोफोर ओरैबायदि टेस्टि मोनो आङो नैथिं आरो संख्रि होबाय ओंखाम सोबनासो जागोन नालायथ' लोगोफोर बेनिखायनो थ' फाइनेलि आंना ओंखाम रेडि जाखाबाय नायदो लोगोफोर